बेनि थाखाय बिथांमोननि आइडियोल'जि एन्ड प्रिन्सिपाला कारेक्ट नङा। बेनि थाखाय सासे सानै बायना लांनो गोनां जादों। खुनुरुखुम सोरबाया बयलार गोदाबायनानै जानानै दङ, सोरबा अट' रिक्सा सालायबायनानै जानानै दङ, सोरबाया नाना रोखोम, सोरबाया दिल्ली बेंगालुरबो थांनानै खामानि मावनानै जानो गोनां जानानै दं। हारिनि थाखाय खामानि मावनायनि थाखाय सरकारजों दाय फोनांजानानै बिथांमोना जेलाव दङ। बेनिखाय जों बेखौ बुंनो हायो जे जोंनि इस्युआ अकल एनडिएफबिनि इस्यु नङा। जोंनि इस्युसफोरानो जाहैबाय गासै बर' जाथिनि मोनसे इस्युस बेयो। मोजां थांखि लानानै फैदोंमोन आफादनिफ्राय, आफादखौ डिसबेन्ड खालामदोंमोन। खिन्थु दायो जेसां एक्स एनडिएफबि दोङो रावनिबो अबस्थाया मोजां नङा। रन्जन दैमारि सारजों लोगोसे 64 जन बारग' एनडिएफबिफ्रा जोबथेसालियाव दङ। बिथांमोना गावनि उदैनि खामानि मावनानै बा गावनि पार्सनेल स्वार्थनि खामानि मावनानै दिनै जोबथेसालियाव थानो गोनां जायाखै। आदसा, दिनै जोंनि बे उदालगुरि जिल्ला इउनाइटेड फरामनि हांख्रायनायाव बेयाव जोङो इयुनावहालागै माबायदि सोलिलांगोन, माबायदि अबस्था जानानै दं, जों गासै सेंग्राफोरनिफ्राय जों मतामत लानानै जों बेयाव सावरायलायनाय जादों। अबयसे बुंनो थाङोब्लाथ' जोंनि बे बारग' एनडिएफबिफोरनि हालादा दा सोरनाबा बहुद गाज्रि अबस्थायाव सोलिनानै दङ। सोरबाया खुनुरुखुम सोरबाया बयलार गोदाबायनानै जानानै दङ, सोरबा अट' रिक्सा सालायबायनानै जानानै दङ, सोरबाया नाना रोखोम, सोरबाया दिल्ली बेंगालुरबो थांनानै खामानि मावनानै जानो गोनां जानानै दङ। जोंनि मोननो गोनां मतामति आद्रा दंबावो। लोगोसे दा जोंनियाव जिबायदि मोननांगौमोन जों बेबायदि सुबिदा मोननाय जायाखै। जोंथ' बारग' एनडिएफबि हिसाबै जानानै जों उदां अख्राङाव जों दङ। नाथाय फाउन्डार रन्जन दैमारि सारजों लोगोसे जोंनि माखासे जेलाव दंबावो बिथांमोनखौ जों थाब जेलनिफ्राय गबोनायखौ जोङो हास्थायो। एक्स एनडिएफबिफोरा मोनसे मोजां थांखि लानानै फैदोंमोन आफादनिफ्राय, आफादखौ डिसबेन्ड खालामदोंमोन। खिन्थु दायो जेसां एक्स एनडिएफबि दोङो रावनिबो अबस्थाया मोजां नङा। सोरहाबा बेमार आजारजों भुगिनानै दं, आरो सोरबाबा जि गभर्नमेन्टआ होनाय 4 लाख बेखौबो मोनाखै। आरो जायफोरा जाथिनि नांनायाव मुंख्लं जालांबाय, दिनै बिथांमोननि न'खराबो बायग्रेबनानै दङ। दा बेफोर गासैखौ लानानै जिथु इउनाइटेड फरामा जि खामानिखौ मावबाय हादों स्टेट गभर्नमेन्टजों जिरायनानै, बेखौ मावनायाव जोंनि बर' हारिनि मोनफ्रोम अर्गानाइजेसन, साफ्रोम रायजो राजाफोरा जाहाथे जेरै हायो बेबायदिनो मदद खालामनो थाखाय आंनिफ्राय खावलायनाय थाबाय। जों एक्स एनडिएफबि हिसाबै जोङो दिनै न'खरावनो गोबां बेबायदिनो माखासे खेथि बाथि जोङो मावनानै दायो जोङो दङ। आरो गोबाङानो दिनै हाजिरा खामला मावनानै जोंनि एक्स एनडिएफबि लोगोफ्रा दिनै जानो गोनां जादों। दा जोङो दिनैनि बे खौसेथि जिथु जोङो जथुमलायनानै जोंनि एक्स एनडिएफबिफ्रा दिनै सावरायलायदों जे जोंनि इयुन समा माबोरै जागोन, आरो इयुन समावहाय जोंनि एक्स एनडिएफबिफ्रा जोंनि लोगोफोर माखासे माबोरैहाय जोङो थांना थानायनि गावनि राहा लामाखौ बानायलांनो हागोन, आरो जोंनो बे खाबुखौ सोर होगोन, जोंनो आरो बे खाबुखौ मोननो थाखाय जोङो सोरजों सावरायबा, जोङो सोरनि खाथियाव थाङोब्ला जोंनि जि समयसा बे समयसाया जोबगोन, जों बेखौ लानानै दिनै गुवारै जोंनि एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामा जों दिनै सावरायलायनानै जि थांखि लादों जों बेयाव गोजोननाय दङ। इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि होनना बुंनाय लोगो लोगोनो बेयाव फेक्सन होननानै बुंनाय सोदोबा फैया। जोङो जिहेतु जागायजेननायावबो आफादा मोनसेयानोमोन। सुक्ति समाव नाथाय गावफ्लेनानै मोनब्रै जाफैदों। सुक्तिनि उनाव जों दिनै आरो फेक्सन सोदोबखौ जों बाहायबोआखै। इउनाइटेड फराम होननानै जोङो सोरजिनानै लादों, आरो बे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि बेन्दोंजों जोङो बयबो बारग' एनडिएफबिखौ बोनथुमनानै दोनदों। आरो जोंनि इस्युनि सायाव जों खामानि मावगासिनो, फैबाय थानाय समावबो जे जोंनि इस्युनि सायाव जों खामानि मावलांबाय थागोन। आरो जोङो बेखौनो नुदों जे बारग' एनडिएफबिनि जि इस्युसफोर, जि समयसाफोर, बे समयसाया अकल बारग' एनडिएफबिनि समयसा नङा, बेयो जाथिनि मोनसे गिदिर समयसा। दिनै रन्जन दैमारि सारजों लोगोसे 64 जन बारग' एनडिएफबिफ्रा जोबथेसालियाव दङ। बिथांमोना गावनि उदैनि खामानि मावनानै बा गावनि पार्सनेल स्वार्थनि खामानि मावनानै दिनै जोबथेसालियाव थानो गोनां जायाखै। हारिनि थाखाय खामानि मावनायनि थाखाय सरकारजों दाय फोनांजानानै बिथांमोना जेलाव दङ। बेनिखाय जों बेखौ बुंनो हायो जे जोंनि इस्युआ अकल एनडिएफबिनि इस्यु नङा। जोंनि इस्युसफोरानो जाहैबाय गासै बर' जाथिनि मोनसे इस्युस बेयो। बिनिखाय बिनि सायाव जों खामानि मावगासिनो दङ। आरो जायफोर हाजार हाजार मुंख्लंफोर
दिनै बिर जोहोलावफोर मुंख्लं जालांबाय दिनै बिथांमोनखौ सन्मान होनांगौआ जोंनि दायित्व जों नाथाय दिनैसिमबो रिकगनाइज होनो हायाखै सरकारनिफ्राय नंगौ माबा मोनसे अनसुंथाइ जोङो सुक्तिनि गेजेरजों मोननायनि आसायाव दङमोन दिनै 95% मोनफुंनो हायाखै नाथाय जों बेखौबो खावलायबोनायमोन जिहेतु जोंहा मोनसे गभर्नमेन्ट दङ बिटिसिआ मोनसे गभर्नमेन्ट बेयाव आयेन बानायनो हायो बेयाव मोनसे आयेन बानायनानै जेसेबांखिनि बड'लेण्ड मार्टियार्सफोर दङ बे गोलाव समनि संग्रामाव मुंख्लं जाबाय बे न'खरफोरनो थाइसेबो फैसा होनो हायाब्लाबो रिकगनाइज खालामनो थाखाय मोनफा मोनफा सार्टिफिकेट होनो थाखाय जों खावलायबोनाय दिनै बेबो फेलार बिनिखाय जों रावखौबो नेना थायाखै जों बेफोरनि सायाव खामानि मावगासिनो दङ फैबाय थानाय समाव जोंनि गासै समयसाफोरखौ समाधान खालामनो थाखाय जोङो मेङाजासे खामानि मावबाय थादों जों दिनै जिखौ खालामनो बे राजखान्थि नङा जों राजखान्थि गेलेयाखै राजखान्थि गेलेनोब्ला जोङो जेरैहाय एबसुआ दायो UPPL दङ BLTहा जेरै थोंजोङै BPF दङ NDFBआबो मोनसे पलिटिकेल पार्टि थागौमोन नाथाय बिनिखाय जों दिनैसिम जोंहा गावनिनो स्वाधीनता पार्टि गैयैलाय गावनि बिथा मोनसे सोरजिनो हायैलाय राजनितिखौ जोङो गावबा गाव गेलेदों सोरबा UPPL सोरबा BJP सोरबा कंग्रेस सोरबा BPF जायखौ मोजां मोनो बेबायदिहाय राजखान्थिखौ गेलेदों दा बिनिखाय गावनि गोसो बायदि राजनितिखौ गेलेदों राजखान्थिखौ गेलेदों नाथाय बेयावनो राजखान्थियारि दैदेनगिरिफ्रा सुबिदा लानायखौ जों नुदों जे सोरबाया जोंजों फैनानै जोंनि इसुनि सायाव खामानि मावफैब्लानो बा जोंजों साननैसो थाफाफैब्लानो बेखौ दों बोना लाङो थाखा फैसा होगोन होननानै लुबि देखायनानै पार्टियाव आर'नाइ गानहोयो बेबायदि जों नुबाय थादों खिन्थु जोंथ' जोंनि इसुनिफ्राय जों दोरोदाखै इसुआवनो दोङो जोङो आरो बे 4 बोसोराव जों इसुआव गसंनानै थादों खुनु राजखान्थिनि बा सोरबा राजखान्थिनि जों मेम्बारशिप जाहैयाखै आर'नाइ जोङो गानहैयाखै जोङो हारिखौ बबेबा समाव गबहां गोदोहां जानाय समाव सोरनोबा भट होनांगौ खावलायदों बयबो NDFBफ्रा बेखौ मावदों जाय बिबेकजों सोरखौ गाहाम मोनदों बेबायदि खामानिखौ मावदों खिन्थु दिनै बेखौनो लानानै राजखान्थि गेलेनायखौ जों नुदों जे सासे सानै बायनानै बा थाखा फैसा होगोन होननानै लाङो खिन्थु जों बेखौसो खावलायो मानो सासे सानै गासैखौबो मानो नाङा जोंखौलाय मानो गासैखौबो मानो दाउ अमा बायदि मानो खालामो मानो माइगाब जुजाय खालामदों मानो बेखौल' आं नोंथांखौल' लांगोन आंनि पार्टियाव बैखौ गारबोगोन मानो खालामदों लाङोबा गासैखौबो लांना नोंथांनि इसुआ सैथोब्ला नोंथांनि मट'आ जुदि नंगुबैब्ला नोंथांनि प्रिन्सिपाल एन्ड आइडिय'लजिया मोजां राजखान्थिनि प्रिन्सिपाल एन्ड आइडिय'लजिया मोजांब्ला नोंथांजोंथ' थागौमोन मानो सासे बायख'नानै लांनो गोनां जादों बयबो NDFBआथ' थांगौमोन ना दा जायनि थाखाय बिथांमोननि आइडिय'लजि एन्ड प्रिन्सिपाला कारेक्ट नङा बेनि थाखाय सासे सानै बायना लांनो गोनां जादों गासैखौबो हायाखै बिनि थाखाय जोङो माबा मोनसे बुंनांगौ आं सानाखै दासिमबो सल्भ होनना बुंजानाय सोदोबाव फैयाखै बियो जागासिनो मावगासिनो आरो जोङो बेखौ हेन्डेलिं खालामफिननाया गोबाव जायाखै जोंनि इसुसनि सायाव खामानि मावफिननाया मानो होनना बुङोब्ला स्टेट गभर्नमेन्टआ 3 बेक्तिनो दायित्व होदोंमोन NDFBनि स्टेन्डिं इसुसफोरनि सायाव खामानि मावनो थाखाय केस उइथड्र रिहेबिलिटेसन एक्स ग्रेसिया बे गासैनि सायाव खामानि मावनो थाखाय स्टेट गभर्नमेन्टआ 3 बेक्तिखौ एपइन्टमेन्ट होदोंमोन जेरै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो फेरेंगा बिथांमोन 3खौ एपइन्टमेन्ट होनायमोन बे 4 बोसोराव बिथांमोना नाथाय जोंनि इसुसनि सायाव फंसेबो बुङासै आगानसेबो खामानि मावासै बिनिखाय जोंहा कुबा दफं सिखांफिननानै दिल्लीनिफ्राय आराम्भन खालामफिननानै स्टेट लेभेलसिम जोङो खामानि मावगासिनो दङ आरो जोङो खुब खम समनि गेजेरावनो मोजां फिथाइखौ मोनगोन होननानै जोङो आसा खालामदों।